पहलानो चिनियाव फाइमान जा फाइनाय मेडिया ताखुक सोना बेलाय बेलाय के हामबाय तिनी बेलाय नांगौ मानि कारणे से तिनी जों मेडिया बस कामा फाइसिबो ताने माले थांनायनि शुक्रबार दिन 7 तारिख दिन जे रायना संनि एरिया हनै बरक जे इंसिडेंट नि पेपर बरक जों ब्लेम खाइमानि सिनो पर जे माजरा बगमानि बनो जों पूरा साजा गया बनो बेलाय चाया बरनि म चाया तानि हमाले बरक जेबाबे चिनि एलाकानो दखल खाइदो दैसि बरक सिंना सि उल्टा ब्लेम खाइफेउ जों सि बरनो जबरदस्ती खाइ हाइ खाइफे बरक बाय कुनो वालाय मा करे सालाय मा करे कुनो किछु करे सि बरनि बागान थां हावै रैफु अमत ngै मायाबले खरसानि सम्पत्तिनो खरसा हाय आत जन नष्ट खाया खरसानि खरसा के हाय कुतु गया त मानि कारण कुतु जा कुनो न कुनो कारण तंनाय ओ आफ्रो जे सानाय खुद तंनाय हाजार कुमार मलसम ब निजेबो तंगो 2009 जखन जेएमसी खाफ्रो फजल मिया रेंजार बसंत जमातिया फरेस्टर बसके जखन शिबनानि दरन ब बुतंगो हाजार मानिक बनि बुता बुतंगो बागान हरि बुतंगो या अफिसियल ते मासा तंगो प्रभात मलस या दागमा तंगो चिनि प्रेसिडेंट तंगो आं खुद बुतंगो आं जमना जमाति आं निजे बुतंगो या दुंगुर कामिनि तंगो एफएफ कृपा मुनि ते तिसा कतनि एफएफ तंगो निनि सूर्य मानिक जों जत तंबाय आसो जतन बसकांगो हाके सालाय मानि परिसा सि बरक बाहाके दाबि खाइमबो मचिनि एरे हि चिनि अर पूरा प्रूफ तंगो मैप सह तंगो जों मेडिया संनो फुनुनाय मेडिया ताखुक संबोनो फुनु निंलांथों जों बरनो फुनुनाय तानि मांगि बरक हाके सा जों कुनो कायदा जगरा सारा बरनो जों बाहाके नष्ट खाइने कोन जागानि हिस्ट्री खदे खना बाहाके कुनो किछु कुनो कारण सार केउ ने केउ माहाय बोला हतला केउनि बागान नष्ट खाइला कोइनि खाइजा बर तानि खाइजाबा एत दिन बर बाय जों जगरा अंते सालायते बरनो बुद्धि बुजक माना हतों लगातार वाइरे वाइ बर बाय जों कम से कम 5 থেকে 6 बार मीटिंग आजक लाइजा मीटिंग आजके बरले बियां अस्त्र साजर तिलै दा लाथारक कम हायरक उग्र बाप फुनुलै गेसं पुया के तंफलांगा गसां बायदि बुजक माने तो बसि बर बुसिया ताबके तमा ब्लेम खाइखा बरनो जों बिना कारणे जों नष्ट खाइफु खति खाइफु बर जागा दखल रायना बारि एरिया बाइकला जों तिनि मेडिया ताखु सने जों मैप फुनु रहनाय प्रूफ फुनु रहनाय बर बाइक वाइरे वाइ जों मीटिंग लाइ माने आलोचना खालायले माने आसक लाइ माने कगनो बसं बरनो चिनि रेजिस्टार सहके वीडियो क्लिप सह फुटेज सह जों फुनु रहनाय मेडिया ताखु सं न अनुरोध खाइनाय ओ वीडियो न ओ फुटेज न ओ जे चिनि प्रति हाइके जोंना माजरा बेनर बर बन्दुक लांथों नायलांथों फुनुकदि बर प्रमाण तंतु तै बाहायके बर हाइके सामा ते बसि बरनि एगेन्स्ट जों प्रमाण गोबां तंख जों बनो ता फुनुगियाखौ मेडिया ताखु दरकार नाके बनबो जों फुनुनाय जतानि हमले अमहासिं ताखु वालाया हलाया सालाया बुलाया हेसे एत दिन जों सयजके दं बरक चिनि सयजन सीमा जों लाइ थाङा हाइन मांसे उदिनो जों किसुजन चिर पारान सराय द किसा आउट अफ कंट्रोल था बरक किसा जल जाकु मान कारणे सि उ इन्सिडेंट हायंके बरक जदि कख खना लायखांके 3 पारा 4 पारा सौदे गुथै छलायो बरक सि कख खना के बेजाल न फनां ताक बाहायके बर सनो उल्टा मेडिया थ्रु मेडिया ताखु सनो थ्रु ते जनो बाहायके बर ब्लेम खाइतंला जों साया हनो अमत सायाब्ले जों बनो पूरा अपोज खायो पूरा कन्टेम खायो बनो साजा गया जों कोइनाय मौसम ताखुक सनो आगिन हायके तंलायनाय चिनि जे सिमनानि दरन आगि चिनि पूर्वपुरुष संबा हायके बागलाय तंलाय चालाय थाङो ब पर सरकारी बाबे चिनि जे डिपार्टमेंट अथॉरिटी चिनि किलान अथॉरिटी सं बाग्रो माने बनो दै तंलायनाय ताबो का तंख ताबो जरा तंख जों हालायनि समय तंख जदि न या गायके जों हामालियान जों जे अम बाहायके जों कारिनानै बनबो जों कामा खिसिबो निराफोर भिडियो साउ वला प्रशासन सं हाय खाय के न ता खायने बरक जों बरक तांनैबा वला तांनै सामाया बन को अथ तांबा ब डाइरेक्ट हम तिरो मादे ना तां बुसिने बर ताखुब सं जत जस्टिफाई खायलांत जे ताखुब खुंनुंनाय बर सालांत अमत एकदम साया हायनि मांगै जों मा साजाबो हाइन मु ताखुरुना हाय मसम चिन कम्युनिटी ताखु सनो बुजि हाइन हाय कयफिनाय नरक सुबिसार फायदि अकरा साकरा सामान कगन खनादि डिपार्टमेंट सं जे सिमना निदारन खायमानि ताखुरु जे सिमना निदारन खायक्लां मन तैनो जों सुस्थबायबो तंलायनाय आगिन हा ताखु हायके तंलायनाय जोंनो कयजाव नरक न किन्तु अमन तैनरक या काया अंकल जोंबो एकटे किसु फान जों मांगलायसिना हायजे नरक जहते अम हाय कक साखांके जोंबो किसा आरे अम हाय त जत जागा नियाब्ले नरक हाय खायसे हेंब्ले जों त नरदि वाफे देसा नाय नरक बाकी दिनि जागा दखल खायबिलांबा जोंनि प्रोजेक्ट एरियाले नरक जोंनि पातनै बाके दाबि खायमलांगो बसिले सायाबा तै त कुनु जाय साया गरिबले नरदि जों थाथायगन तानि फाइबो चिन जागा तारपरे फाइसनो सि साया फाइगन नर चिनि जागा दखल खायसि नर बर सब बाहायलां ब दुनिया बाहायनि मालां नर अमत सायाब्ले तासारा नर निजे खुद साया खाय जों ठीक आसे म मेडिया र हायरो प्रचार खायले मर आं साजा गयानो मासाव किन्तु अमस सामाजिक भाबे पाइमन जिनिस न नर कत बृहत्तर नर सिनर सिनाइतलां नर नि
চাইনি বাঙাই সে তিনি ও ইনসিডেন্ট উংমা ক্লাই ও ইনসিডেন্ট উংমানি জায়গাও जों দুঃখিত কেউনি সম্পত্তি নষ্ট উংমাং থুং जों বড় নাইয়া কিন্তু নিরক যিনি সম্পত্তি কল খাইयो যিনি ওয়া বাগান হবই যিনি বুফাং তাম খাইयो নিরক যিনি সম্পত্তি কম খতি খাইকা ক্যালকুলেট খাইনি দিন নি কয়খান ওয়াট চারা তা জাখা যিনি কয়খান ওয়াট তা জাখা 40 হেক্টর কম 40 হেক্টর বাই কানি নত লাংদি বসে কানি তো 40 হেক্টর বসে ওয়া তংনে মূল্য তনে বাজার মূল্য তনে বর্ণনা সিদ্ধান্ত না নর গিসি যুগ খতিন দম সালাম চিনি জায়গা দখল না তানি খাইবো অরসিবলে ককবা আচ্ছা যাক তাবো তংখ সময় তংখ চিনি অকরা রক তাবো দম নাইসি তংগো जों কাঁখিন তংলাইনাय কেউ ব্লেম খালাইলাইয়া কেউ বিরো থাংলাইয়া আগে নিজে সিদ্ধান্ত তংলাইকে বেলাইকে চানাय বেলাইকে হানাय মেডিয়া তাকুক সনবো ज हायनो हामबाय मा जानोबो भबिष्यत नाखाके हायनो जों कासक सालायफिनाय हामबाय जाथों